खुलुमबाय स्टुडियोआव आंकिलिकां ब्रह्म खुंगा 34थि बोसोरारि जथुमा खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गथुम आरो खुंगा 13थि बोसोरारि लाइमोन सावराय जथुम खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गथुम हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गथुमा 31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंगा 34थि बोसोरारि जथुमा आरो 13थि बोसोरारि लाइमोन सावराय जथुम हाबाफारिखौ खाग्राबारि बियाबनि सिङाव थानाय पटला स्टार क्लाबनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गिबि साननि हाबाफारि बायदियै बाथौ थानसालि थारनाय, आरजसालि बेखेवनाय, बाथौ आरज धोरोमारि जाथा बिर होनाय, गोथै सि बावनाय, गथुमनि सावरायनाय, बरनदि सेरफां बिसम्बि बेखेवनायखौ बेखेवना होयो बिग्राय साखुंगुर स्वर्गियारिया। लोगोसे गुदि बर' थुनलाइ आफाद गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। बेनि अनगायैबो गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखियो दुलाराय बाथौ गथुमनि बुंथिगिरि गनेश्वर स्वर्गियारिया। बेथ' मोनसे मा होनो धोरोम आफाद गावनि धोरोमखौ सानफ्रोमबोनि जिउआव सोलिलांनांगौआव जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन जोङो धोरोमनि खान्थिफोरखौ लानानै सोलिलांनो हायो, बिनि थाखाय धोरोमारि गौथुमा जेब्लायबो सावरायबाय थायो आरो जेब्लायबो माखासे थांखि लानानै रायजो राजाफोरनो माने लामाखौ दिन्थिलांबाय थायो। बेबायदियै बाथौ धोरोमा दा सोलिबाय थायो आरो बेनिनो बेयो बोसोरारि जथुम, गतिके बेयो जाफ्लायबाय थाखायो। धोरोमाथ' बर'नि बे माने धोरोम, बर' हारिया जेब्लानिफ्राय दं अब्लानिफ्रायनो सिजौ गायनानै आफा बोराइ बाथौखौ मुं लानानै इसोरखौ बेवहायनो गाबज्रियो आफा बोराइ बाथौखौ, आरो बेखौ फालिनायनि माखासे नियम निथि बायदिसिनाफोर दङ आरो बेफोरखौनो माब्रैहाय इयुननि जोलैफ्राबो लाखिलांबाय थानो हायो बेनो बयनिख्रुइबो माने गोनांसिन। धोरोम सिबिनायनि गेजेरजों मानसिया गावखौ कन्ट्रल खालामनो हायो, जेरावबो गावखौ सुद्रायनो हायो, आब्रुथि गोनां खालामनो हायो, गावखौ जेरावबो माने गाज्रि लामा, गाज्रि साननाय बेफोरनिफ्राय गावखौ माने हमथानो हायो। ओंखायनो धोरोम सिबिनाया बयनिख्रुइ जिउआव जोबोद गोनांथि दं। ओंखायनो आं सानो बे जथुम्मानि गेजेरजों जि सावरायलायनाय आरो गेवलां आफादनि गेजेरजों माखासे धोरोमाव गियान गोनां सुबुंफोरनि जेफोर बिबुंथि बोसोन, बियो जोंनि समाजारि जिउआव गोबां मोनसे गावबागाव जिउखौ माने आब्रुथि गोनां खालामनायाव, धोरोमनि गेजेरजों आगान सुरलांनायाव गोबां मोनसे थुलुंगा होगोन आरो मोनसे मा होनो आयदा होगोन बेखौ आं मिजिंथिदों। बाथौआ बिबार बाथौ, बोलि बाथौ होननाय जेबो गैया। बाथौआ मोनसेयानो, आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि, आरो आफा बोराइ बाथौखौ फालिनायनि बेलायाव जोंनि खान्थिया मोनसेयानो जे जोङो सिजौ दंफां गायनानै बेखौनो इसोरनि नेरसोन महरै बेवहाय जोङो बान्दोबा जोङो बेवहाय मा होनो हेबनानै बाथौखौ दाउथु बिखा हेबनानै बेवहायनो गासै बावथाय होनानै इसोरखौ सिबियो। बेवहाय रावहाबो जेबो फारागथि गैया। नाथाय गावबा गावनि जिउआव फालिनायनि बेलायाव बायदिसिना बिदिनो गुबुन गुबुन माखासे माने गावबा गावनि सानस्रिजों एसे एनैखौ गावबा गाव स्टाइलाव फालियो। जेरै खृष्टानावबो मोनब्रै मोनबा सयथा बेबायदि गोबांथार दङ। हिन्दु धर्मआव सानख'हायै माने बेबायदि माखासे बायदिसिना नियमजों फालियो बयबो मोनसेखौनो। आरो गुबुन गुबुन धोरोम जेसेबां दं बेफोराव बयहाबो बिदिनो थायो, मानसि लायै मानसि। नाथाय बयनिबो धोरोमा मोनसेयानो, सान्थौआ मोनसेयानो, इसोराबो मोनसेयानो। थिग ओंखायनो बर'फोरनावबो बाथौआ मोनसेयानो। नाथाय बे बाथौखौ सिबिनायनि बेलायाव खायफा गोदो गोदायनिफ्राय बुलि होबोदों। खारन गुरुफ्रा गोदो बुंदों बे इसोरा माने बे गासिबो नुनाय मानि इसोरनि सोरजि, आरो बे इसोरनि सोरजिखौ नों लायोबा इसोरनोबो बावनांगौ। ओंखायनो इसोरनो जोङो फिथाइ सामथाइ माइरं दैरं बावनाय बायदियैनो जेब्ला माने जोङो जिब जुनारखौ गावबो आदार महरै जायो नालाय, ओंखायनो जानायनि सिगां इसोरनोबो बावो। आरो इसोरखौ जेब्ला फुजियो अब्ला बेबायदि मोनसे फोथायनाय दं गोदोनिफ्राय, गावल' जानानै मा जानो, गाव जानाय मुवाफोरखौनो इसोरनोबो जोङो बावनांगौ। बेजों बुलि होयो। खायफाया दिनैनि दिनाव होनो जे बुलि होलायाब्लालासिनो बिबार दाइनैसो होनानैबो इसोरखौ गाबज्रिनो हायो आरो बेजोंबो इसोरा गोजोनो।
आरो बिदिजोंनो इसोरनिफ्राय आशीर्बादबो मोननो हायो गथिखे बे गावबा गावनि सानथौनिल' बाथ्रा धोरोमाव बेबायदि जेबो गैया गिबियावनो खुलुमनाय थाबाय खाग्राबारि बाथौ गौथुमनि बिएफनि बोसोनाव जों पटला गामिनि बानजाय आफादा जोंनि आफा बोराइ बाथौनि अननायाव जों बिथांमोननि मददाव बिथांमोननि हेफाजाबाव जों दिनै साननै फारि बिलाइखौ हाबाफारिखौ जोङो मोजाङै खुंलांनो हाबाय जों बेखौनो आसा खालामो फैबाय थानायाव सानफोराव बिदिनो जोंनि खाग्राबारि बिएफनि जि गामिफोर दं बिथांमोनाबो जोंबायदि पटला गामि बायदि जाहाथे बयबो बाहागो गोग्लैयोब्ला बाथौ खुंनाय बे कनफारेन्सखौ खुंनायनि बाहागो गोग्लैयोब्ला बिथांमोना मोजाङै खुंना हरगोन आरो मोनफ्रोमबो गामियानो जोंनि बे बाथौ धोरोमखौ जाहाथे गोसो मोदोम होनानै साफ्रोमबो बाहागो लागोन आरो जोंनि पटला गामियाव जेरै बिथांमोना लोब लोब जोंनि खाग्राबारि बिएफनि गामिफोरा फैनानै मदद होदों बिदिनो जाहाथे गुबुन गामिफोरावबो जाहाथे बिदि प्रग्राम लायोब्ला गुबुन गामिफोरा जेरै जोंनि गामियाव मदद होफैदों बिथांमोननि गामियावबो मदद होफैदों आरो जों खाग्राबारि बिएफनि गौथुमनि सिङाव जेसेबां गामिया गोग्लैयो बिथांमोना जेरै जोंखौ मदद होफैदों बिनि थाखाय बिथांमोननि सिम जोंनि 34 बाथौ बानजाय आफादनिफ्राय हाजासे रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोना जाहाथे जोंनि खुंथाय आफादा माबाफोर बिथांमोननि जाहोनाय लोंहोनायाव आरो जोंनि रिसेपसनाव माबाफोर गोरोन्थि खालामदोंब्ला जाहाथे जोंखौ गावसोरनि फंबाय होननानै गावसोरनिनो बाथौ सिबियारि होननानै निमाहा होयो आं बेखौ बुंनानै दिनैनि नैबे जोंनि बानजाय आफादनिफ्राय बुंनांगौ बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय आं बेखौनो गासैबो जोंनि खाग्राबारि बिएफनि गामि जिखोना गोग्लैयो बिथांमोनखौ आं खावलायो मोनफ्रोमबो गामियाव जेरै जोंनि गामिया दिनै बे 34थि गौथुमाखौ जों खुंदों बिदिनो खुङोब्ला गामिनि जायफोरा मानसिफ्रा गामिनिफ्राय गुबुन गामियाव बाहागो लानो हायाब्ला बिदिब्ला जोङो बाथौ धोरोमनि जि बिगोमा एबा बिहोथाय एबा बोसोन एबा धोरोमनि जि फोरोंथाय बेखौ जों मोनस' हाया जों दिनै नैबे पटला गामियाव कनफारेन्स खुंनाय लोगो लोगोनो जों गोबां धोरोमनि रोंगौथि गोनां आलासिफोरखौ मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जोंनि गामियाव गोबां धोरोमनि सोमोन्दै बोसोन होलांबाय बहाय जोंनि गथ' गथाय आरो जोंनि गामिनि जायफोरा बाहेरायाव ओंखारनो हाया बिथांमोना गोबां गियान मोनदों बेखौ मोननानै आरो मोनथिनानै जोंनि गामिनि गोबां रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोनदों बिदिनो जाहाथे गुबुन गामिफोरावबो बिदि बाहागो लायोब्ला आरो बिदिनो कनफारेन्सफोरखौ गोसो मोदोम होनानै जुदि गासैबो गामिफोरा खुंनो आवगायोब्ला बिदिनो जोंनि बाथौ धोरोमा बिदिनो गोसारगोन आरो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोराबो बिदिनो जोंनि धोरोमनि सोमोन्दै गोबां गियान मोनगोन अब्लासो जों बर' हारिया जौगानो हागोन आरो धोरोमा मा बाथौआ मा बिनि सोमोन्दै जोङो मिन्थिनाया जोबोद गोनां मानो होनब्ला जोंनि नै दा गोदान मुगायाव जोंनि लाइमोनफ्रा गोबां जानाय लोंनाय बिदिनो ड्राग्स बिदिनो बिरि सिगारेट बिदियाव मुखुब जानानै दं जों जुदि थारैनो धोरोमनि बोसोनखौ जों बै जाखांफुनाय गथ'फोरनो जुदि फोरोङोब्ला बोसोन होयोब्ला थारैनो बै गथ'फोरा जों धोरोमनि लामायाव फैनानै बैफोर जानाय लोंनायखौ नागारगोन आं बेखौ आसा खालामो आरो मोनफ्रोमबो गामिया बिदिनो खुंनायाव मदद खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो फैबाय थानाय दिनफोराव जाहाथे आफा बोराइ बाथौआ जोंनि खाग्राबारि बिएफ बाथौ गौथुमखौ बिदिनो जेरै दा सोलिदों बिदिनो बोर होबाय थाथों आरो मोजां मोजां सोलिनानै आग बारायलांथों आं बेखौ आसा खालामनानै दिनैनि बिबुंथिखौ जोंनि पटला गामिया दिनै
जोंनि नैबे गामिनि आरो ओनसोलनि खाग्राबारि बिएफनि जारिमिनखौ लाखिनो थाखाय दिनै गांसे बिजाब सुजुदों, बिसिम्बि फोजोंदों। बे बिसिम्बिया जोबोद गोनांथि, मानो होनब्ला जोंनि बर' हारिया आगोलाव लिरनाय गैयैनि थाखायनो जोंनि गामिनि एबा बर' माहारिनि जि जारिमिन बियो गोमालांदोंमोन। दिनै जोंनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा, दिनै रोंगौथि गोनांफ्रा, गोसोखांनानै मेलेमजिबि जोंनि गामिनि साननो गोरोंफ्रा दिनै गांसे बिसिम्बि सुजुदों। बे बिसिम्बिनि मुङा जादों बरनदि सेरफां। बहाय जोंनि गामिनि फथला गामिनि गोबां जारिमिन हाबना दं। जोंनि गामिया जेरै आगोलाव बोरैहाय जों बहाय थाफैदोंमोन, बोरैहाय रायजो जादोंमोन, जोंनि गामियाव आगोलाव बेसेबां साननो गोरों मेलेमजिबि आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबां जोंनि हारिनि जांख्रिथायाव बेसेबां अबदान होदोंमोन, बेफोर गासै जारिमिना हाबनानै दं। आरो जाहाथे बैफोरबायदिनो गुबुन गामिफोराबो बे बाथौ गौथुमनि जुदि माबाखौ कनफारेन्सखौ लायोब्ला जाहाथे बिदि बिसिम्बि लेखाखौ सुजुयो, जाहाथे गामिनि जारिमिना इयुननि फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ जाहाथे गोसोखां होनानै गामिनि दावगानायाव मदद होयो। बेखायनो बे लेखा सुजुनाया जोबोद गोनां। मानो होनब्ला जों दिनै जोंनि गामिनि गोबां जारिमिन दं। मानो होनबा जों दिनै बैसागु खुंथायाव जों सरकारनिफ्राय मा होनदों, बैसागु खुंथायाव जोङो 1.5 लाख थाखा मोनो। बे मोननायनि गुबै जाहोनानो जोङो मोनफ्रोमबो फैनाय बैसागुआव मा खालामोमोन, जोङो मा होनदों लेखा दिहुनोमोन, बिजाब सुजुयोमोन। बे बिजाबनि गेजेरजोंनो दिनै जों सरकारनिफ्राय मोनफ्रोमबो बोसोराव 1.5 लाख मोनो। दिनै फैयै फैयै जोङो गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनैयो भेरगाव जिल्लानि सिङावनो थानाय खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि बे गेवलां मेलाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय रायजो राजाफ्रा जि थांखिजों बे साननैनि हाबाफारि लानानै बोसोरारि जथुम्मा लोगोसे बे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जेरैबायदिहाय रायजो राजाफोरनि मदद आरो बाहागो लानाय, बे बाहागो लानाया थारैनो गोजोनथाव। बेयाव लाइमोन आफादनिफ्राय जेरैबायदि बेवहाय बाहागो लानांगौ बेबायदि बाहागो लानायखौ फ्राय नुदों। जायनि थाखाय जोङो बुंनो हायो जे बे बाहागो लानायाव लाइमोनफोरनि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला पर्यायनि आरो दख'रानि बेबायदि फरायसामोनाबो नैबे मेलाव बाहागो लाफैदों। आरो लाइमोनफोरनि गोबां अनजिमानि बेवहाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों, सावरायनायाव नुजाफैदों। थारैनो गोजोननाय मोनदों। आरो बिदिनो रायजो राजाफ्राव फैनानै जेरैबायदि बेवहाय मेलाव बाहागो लाबाय, बियो जोंनि थाखाय मोजां। आरो बिदिनो बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा अरायबो धोरोमनि मोनफ्रोम हाबाफारियाव बा धोरोमनि मावनो गोनां, फालिनो गोनां बेफोराव जुथाबनानै जे साफ्रोम बर' सुबुंफोरा जेन धोरोमनि गियान लानानै जोंनि समाज हारिमुखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामो आरो जिउ खुंलांनायाव आलो गोजोन मोनसे राहा लामाखौ मोनलांनो हायो, बेखिनिखौ नुहुरदों। आरो बेबायदिनो बे खाग्राबारि ओनसोलाव रायजो राजाफोरा धोरोम सरसानि गेजेरजों धोरोम फालिनायनि गेजेरजों जोंनि सोदोमस्रिखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हागोनखौ मिजिंथिनो हागौ। धोरोम सिबिनायनि बेलायाव दाननि फारसे गोबां सुबुङा आवगायनायनिफ्राय फावसायना थायो, बेनि बेलायाव दा धोरोमखौ जों जुदि जोंनि गेजेराव अराय सम गोजोर खालामनो गोनां जायोब्ला, अब्लानिया जेरै जोंनो बायदिसिना धोरोमनि खामानिखौ मावनो गोनां जायो, बायदिसिना हाबाफारि लानो गोनां जायो। आरो बिनि मादावनो जेब्ला जों हाबाफारिखौ खालामनो थांगोन अब्लानिया जोंनो थानसालियारिफोर नांगौ। बेखायनो थानसालिया मोनसे जोङो इसोरखौ गाबज्रिनायनि मोनसे थावनि। बे थावनिया जुदि साखोन सिखोन जायोब्ला, साबगा हामगा जायोब्ला, अब्लानिया जोंनि गोसोआवबो नाङो, गोसोआव गोहोम खोख्लैयो। बेखायनो जोङो इसोरनि मुङाव दान होनानै जोङो इसोरनि मोनसे मोजां खामानि मावनानै जिउआव मोनसे मोजां पुण्य मोनसे आरजिनो हायो। आरो इसोरनो दान होनानै सासे मानसिया गावनि गोसोखौ मोनसे सैथोथानि लामायाव लाखिनो हायो, गोजोननायाव लाखिनो हायो। बियो नंखायनो ओरैनो थाङा इसोरनो दान होनाया। इसोरजों जेब्ला सासे मानसिया बिदिनो दान होनायनि गेजेरजों सोमोन्दो लाखिनानै इसोरनो थाखाय मोजां खामानि मावनायानो जाबाय
गावनि गोसोनि साननाय हनायखौ मोजां खालामनाय बेखायनो इसोरनि मुङाव दान होनाया सासे मानसिनि मोनसे गेदेर खामानि मोनसे महत खामानि आरो पुण्यनि खामानि होननानै जोङो बुंनो हायो आरो बिनिफ्राय जिउआव मोनसे मोजां फिथाइखौबो मोनो होननानै जोङो फोरमायनो हायो आरो बाथौ सिबिनायनि बेलायाव बोलि आरो बिबार बाथौ बेबायदि जानांगौ बेखौ फोसाबनो थाखाय जोङो धोरोमारि सोलोंथाइनि बागै रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो गायसनगासिनो दोङो जे धोरोमखौ जोङो फालिनो थांनायाव बेवहाय जोङो हिंसा आरो बेनिफ्राय जिउनि फोजोबनाय बे खामानिया थानो नाङा बे खायसे जों फारागथिखौ फोरमायदों सोरबा सुबुङा माबा मोनसे फुजा होनो थाखाय बे माबा मोनसे फुजा नागिरदों जेरै सिगाङो गोदोनि मानसिफोरा राजा महाराजाफोरा बिसोरो सक्ति मोननो थाखाय बिसोरो फुजा होयोमोन आरो बे फुजायाव बिसोरो खायसेया बोलिबो होयोमोन दा बेबायदि प्रथा दङमोन आरो गोदो दा बिदिनो फुजायाव सोरबा होनायखौ जोङो बुंनो थाङा खिन्थु जोङो धोरोम बाथौआ जिहेतु धोरोम नालाय बे बाथौ धोरोमखौ जों फालिनो थांनायाव बाथौखौ फुजिनो थांनायाव जोङो बोलिनिफ्राय गोजानाव थायोब्ला गाहाम होननानै जोङो सानो मानो होनब्ला धोरोमनि माने नितियानो जाबाय धोरोमनि दिन्थि बा आदर्शआनो जाबाय माने अहिंसा जेराव हिंसा थानाङा मोनसे खान्थिया थानांगौ मोनसे पबित्रताया थानांगौ मोनसे सौन्दर्य थानांगौ समायनाया थानांगौ बेयाव जुदि हत्या थायोब्ला मोनसे हिंसा खामानि मावनाय जागोन अब्लानिया धर्मनि जिखिनि सौन्दर्य धर्मनि जि समायहाबनाय बे मोनसेया थायो आरो बेखायनो जोङो खावलायो जे जोङो गोरोन्थि जुदिब्लाबो जोङो धोरोमखौ फालिनो थांनायाव फुजिनो थांनायाव बोलि होदोंब्लाबो दा बिनिफ्राय गोजानाव थांनानै एक्सुवेलि जोङो थार सैथो मोनसे गोसोजों इसोरखौ सिबिनो थांनाया साबसिन होननानै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायो दा जों सिबियारिफोरनिफ्राय बेखौनो फोरमायनो हायो जों दुलाराय बाथौ गौथुमा दासिम जोंनि बाथौ धोरोमखौ जोंनि समाजाव साबसिनै जोङो सुबुंनि गोसो गोरबोआव सोना होनो जोङो नाजादों आरो बाथौ धोरोमनिफ्राय जोङो धोरोमनि सोलोंथाइ मोननानै समाजखौदि जोङो मोजाङै गायसननो हागौ समाजखौदि मोजाङै दैदेननो हागौ गावनि न'खरखौ जि मोजाङै दैदेननो हागौ बे गासै धोरोमनि जिखिनि मोजां बानजायनाय बिथिं बे मोजां बानजायनाय बिथिंखौ सिबियारिफोरनि गेजेराव फोरमायनानै आरो बेनिफ्राय जोङो बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों आरो बायदिसिना सावरायथायनि गेजेरजों सुबुंनि गेजेराव धोरोमनि सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो आवगायलांदों आरो बिदिनो माने धोरोमखौ फालिनायनि फोजाखांनाय आरो फेहेरनाय फोगोमनाय फोजौनाय बे खामानिखौ जोङो मावलांगासिनो दं।